दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो पजिटिभ आरो पजिटिभ मोनसे आसा आरो मिजिंखौ लानानै जेब्लाबो खामानि मावबोदों 2024 आव बर'नि मोननै आनसलिक रिजनेल शक्तिशाली जे राजखान्थि हान्जा माने बिटिसि केन्द्रिक बिटिआर केन्द्रिक इउपिपिएल आरो बिपिएफ खौ खौसे खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जि स्तराव जों रल लानांगौ लादोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंबो रायलायदों जाय रायलायनायाव रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी दङमोन खोब पजिटिभलि बिथाङाबो बुंदों जे ज'यै आवगायलांनायाव बुजाबुजि खालामनायाव आंहाबो पूर्ण समर्थन दङ नोंसोर रायलायलांबाय था आरो मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो जों रायलायदों बिथांजों रायलायनायाव बिथाङाबो बुंदों जे खौसेथिनि थाखाय आं जेब्लायबो पजिटिभ बेनिखायनो खेबथाम खेबब्रै दिल्लीयाव सिलिगुरियाव धालिगाव क'क्राझाराव गुवाहाटीयाव रायलायनाय जादोंमोन फैयै फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे रायलायनाया माने थाबथादों आरो रायलायनाया थाबथानायनि गुबै जाहोना जाहैबाय जे बे रायलायनायाव पजिटिभ मोनसे दृष्टिभंगि लानानै आवगायदोंमोनब्लाबो सिडलि बाइ इलेक्शन फैनायनि उनाव बे इलेक्शनाव बिसायख'थियाव बायदिसिना खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे सिटुएशना एसे नर्मेलाइज जायो बेयो रेस्ट्रेन्ट जालायनांगौनि थाखाय जों आपिल खालामदोंमोन फैयै फैयै दा बिटिसि इलेक्शन फैगासिनो दङ 1.5-2 मासनि उनावनो जागोन बे खोथाखौ लानानै पुनर फिन हाग्रामा महिलारि बिपिएफनि आफादगिरिया गावनि माने आपिल खालामदों जे खौसेथिनि जे बाथ्रामोन बेखौ रायलायफिननांगौ प्रमद बर' बिथाङाबो बुंदों जे खौसेथिखौ खालामनोब्ला खौसेथि जुदि नांगौब्ला जोङो मोनसे फर्मुला दिहुननांगोन उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङाबो बुंदों बे पजिटिभ नेगेटिभनि गेजेरावबो मोनसे आसाखौ जों दिनैबो नुदों न' डाउट दान्थे बिदान्थेया दाबो सोलिदों आर्गुमेन्टफ्रा गावबा गाव स्टेन्ड लालायनाय हान्जानि आदर्श नितिखौ लानानै बिथांमोना होदों किन्तु बिनि गेजेरावबो जों पजिटिभ मोनसे लामा लानानै जोङो दिनैबो आसाबादि 14टा दल संगठन बर' हारिनि बर' थुनलाइ आफाद बारग' बिएलटि बारग' एनडिएफबि हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद गासैखौबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों बयनिबो मता बेनो जे बर' हारिया खौसे आवगायलांनांगौ जे जोंनि आत्मनियन्त्रण सेल्फ डिटारमिनेशननि जे मोनसे अट'नमि मोनबाय बिटिआर बे 6 सिडुलखौ जोङो मजबुतै आनसलिक शक्तिनि गेजेरावनो सामलायलांनांगौ आरो राष्ट्रीय दला जेरैबायदि जेराव मदद होनांगौ होगोन जेरैबायदि जों काउन्सिल सालायनायाव थाखा फैसा रां रुफा फाइनेन्सियेल जिखिनि दिल्ली आरो दिसपुरा रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ मावफुंगोन दा बेखायनो जोंनि आपिला बेनो जे जाहाथे दान्थे बिदान्थेनि गेजेराव जाहाथे आक्रमण आरो प्रत्यक्रमनि गेजेराव खौसेथिनि आधारा जेब्लाबो थायो आरो फैबाय थानाय 15 आगस्टनि उन सिगां बर'नि मोन 14 आफादफोरखौ लानानै फिन जों सावरायफिनगोन मोननैबो हान्जानिसिम जोंनि मेसेजआ क्लियार जे बबेबा नङा बबेबा स्तराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायफिनलायनायनि परिबेस खालामलायनो हायो नामा आरो बे परिबेसखौ बिल्डआप खालामनायनि थाखाय बयबो जाहाथे पजिटिभलि लालायलायोब्ला आरो 30टा गुबुन गुबुन हारिनि दल संगठनफोरखौ लानानै जे सिसिबिटिआर आफाद दङ बिथांमोनजोंबो जों सावरायगोन दा बेखायनो आपिला जेब्लाबो थागोन मिडियायाव जे आपिल बास्तबावबो बेनो आरो टेबोलावबो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंनायनिख्रुइ प्रेक्टिकेलि बांसिन खामानि मावो आरो प्रेक्टिकेल फिल्डआव खामानि मावनो थाखाय दैदेनगिरिफ्रा मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा टपमोस्ट लिडारफ्रा जुदि बयबो एग्रिब्ला बिथांमोना आवगायबोनांगौ जों अलवेज रेडि आरो बे खोथाखौनो आं बुंबाय जे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरनियाव बा मोनथाम दोलोनि दैदेनगिरिफोरनियाव बिनि बिबाना बिसोरनि कर्टआवसो बांसिन थागोन खारन बिथांमोननि निति आदर्श बिथांमोननि दोलोनि सिद्धान्तआ मा बुङो बे निति आदर्श दोलोनि सिद्धान्तनि सायाव सोनारगोन आरो कुनु क्षमता केन्द्रिक कुनु माने हिसाब निकासनि कन्डिशना फार्स्टआव प्रायरिटि फैनाङा फार्स्टआव सावरायनाया जाग्रोनांगौ बिनि उनावसो बाखि हिसाब निकास बाखि फर्मुला एजेन्डा खोथाया फैगोन गोजोन्थों